बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। माखासे गोबांथार बाथ्राखौ जोङो सावरायलायगोन। माखासे जोंनि बर' हारिनि थासारिनि सायाव आरो गेदेरमाफोरनि सायावनो जोङो दिनै डिसकासन खालामबावगोन। आसा खालामो नोंथांमोना बे गफुर बिहार चेनेलखौ मोजां मोनग्रा गासैबो सापर्ट खालामगोन आरो शेयार खालामगोन होननानै। दा आङो गिबियावनो आदानिफ्रायसो आङो मिथिनो लुबैदों जे आंबो डाइरेक्टल' एन्ट्रि जाबाय। दा दिनैनि मेन टपिकआ बेसो बे चेनेलनि अनार बिथांनिफ्रायनो जोङो मिथिनानै लागोन आरो। खुलुमबाय बयनिसिमबो। मैयानि जोंनि बर' हारिनि उपेन्द्र ब्रह्मनि जि मुंख्लं सान, बे मुंख्लं सानाव जोंनि बर' हारिनि बिटिआरनि बाहेरायाव कछारी अट'नमास काउन्सिलनि चेयारमेना मिनेश्वर सारआ जि रावखौ एकर्डनि उनाव रावबो बर' लिडारा बुङाखैमोन, बे सारखौ जेरैबायदि एनडिएफबिनि दुखु खस्थ, एनडिएफबिनि जायफ्रा दिनै एकर्डनि उनावबो गवाखै, नाथाय फार्स्ट गिबि एनडिएफबिनि खौसे जानानै दिल्लीयाव आरो जों दिनै रोखायै नुबाय जायफ्रा माने बिटिआर एकर्डआव बिटिआरनि सक्तिखौ इन्डिया आसाम सरकारनि गोरोबथायाव जेरैबायदि बयखौबो बर' हारिनि मोनफ्रोमबो संगठननि एनडिएफबिनि माखासे दुखु खस्थखौ नोंसोरनि सायावनो फोथायनानै नोंसोरनो साइन होदो होननानै नोंसोरो नोंसोरनि सायावनो जोङो मोनफ्रोमबो मोनबा सिगनेटरिफोरखौनो फोथायनानै नोंसोरनि सायावनो गासैखौबो जोङो उदां खालामना होनोसै होननानै बिसोरखौ नंखाय साइन होनानै दिनै बे साइन होगिरिफ्रा आरो मोनफ्रोमबो बे दल संगठननि दैदेनगिरिफ्रा दिनै रायजो राजानि सिगाङाव दिनै लाखुमा दोनदोंमोन। नाथाय उपेन्द्र ब्रह्मनि मुंख्लं सानाव सैथो खोथाखौनो अरायसम माने जाय बर'नि जाय सुबुङा गावखौनो बर' साननानै गावनो उपेन्द्र ब्रह्मनि मुंख्लं सानाव मालाबाबो बर' लिडारा सैथो खोथाखौनो अरायसम माने बुंनांगोन। आरो जाय बर' लिडारा गावनि गोसो गोरबोआव दिनै लाखुमाना दोननो हायाखै, दिनै बेखौ रायजोनि सिगाङाव रोखा सोर फोरमायना होखो। बिनि थाखायनो आङो मिनेश्वर सारखौ गासिबो एनडिएफबिनि जानानै जेसेबां जेराव थाग्रा एनडिएफबिफोरनि रन्जन सारखौ लानानै गासिबो जानानै आङो जाय बर' लिडारा दिनै उपेन्द्र ब्रह्मनि मुंख्लं सानाव बे हाबाफारिखौ लादों, बिनिसिम आङो खुलुमनाय थायो। आरो आङो मोगा मोगि लोगो मोनोबा बेखौ आङो अरायसम एनडिएफबिनि जानानै आङो आथिं हमनानै आं बेखौ खुलुमगोन। जेब्ला माने इसोरा लोगो मोनहोगोन अब्ला आं बिनि सायाव जेरैबायदि जाय एकर्डगिरिफ्रा खौसे जानांगौ होननानै दिनै रोखा बुंदों, नाथाय बे रोखायानो जाहैबाय एकर्ड जानायनि उनाव दिनै बिसोरो जाय सक्तिगिरिफ्रा दिनै बिसोरो टेबोल टक जिरायाखै होननानै रायजोनि सिगाङाव रोखा माने फोरमायना होनाय जाबाय। दा बर' रायजो राजाया बेखौ बुजिनो हादोंना हायाखै, नाथाय बे जोंनि गोसो गोरबोआव जों दिनै रोखा नुदों। आरो अरायसम बे मिनेश्वर सारआ बे थांखिखौ बे प्रस्ताबखौ लानांगौ। अट'नमास काउन्सिलनि जि प्रस्ताबाव बिटिआर सरकारा लाजिदों। दा आं बेखौनो आंनिफ्राय साबसिन बुंनो हानाय जोंहा सासे मोजां बर' हारिनि गेजेराव बुंनो हानाय बा बर' हारिखौ अरायसम सान हर सिबिबाय थानाय देरहासार इस्लारिया आरो मैया दाखालि साननैसोनि सिगां जाय सारा एनडिएफबिफोरनि दुखु दाहाखौ माथो होदों, बे दैदेनगिरिनि खाथियाव लोगो हमना फैदों। बिनि सोमोन्दै आं एसेबाबो गुवारै बुंनो हानाय आरो रायजो राजानि सिगाङाव फोरमायलांनो हानाय जोंहा देरहासार इस्लारि दं। ओंखायनो आं देरहासार इस्लारिखौ सारखौ फंनैसो बुंना होगोन होननानै खावलायो। दा सम मोननायलाय आंबो फंनैसो बुंनो सानबाय। मिनेश्वर सारा जोबोद मोजां मानसि आरो आङो दाख्लै बिथांजों लोगो लादों आरो लोगो लानानै गोबांथार हारिनि सोमोन्दै हारिजों नांजाबफानाय माखासे बाथ्राखौ लानानै जोङो गोबांथार सावरायदों। आरो आंनि गोसोआव जि बाथ्राखौ आङो साननानै थायो बा साननानै दं, बे बाथ्राया सारनियावबो अलरेडि दङमोन। आरो माने जेब्ला मानसिया मोनसे सैथो लामाजों आगान सुरो अब्ला मोनफ्रोमबो साननायफोरा माने गोरोबलायलाङो। आरो दा आङो दाख्लैनि कन्टेन्टफोरावहाय बुंबोनाय जादोंमोन आंनि चेनेलनि गेजेरजों जे जोंनि गेदेरमाफोरा जयैनो खनसे जिरायनानै दिल्लीयावहाय नारसिनहैनांगौ। बे बाथ्रानि सायावहाय जोङो मिनेश्वर सारजोंबो गोबांथार सावरायलायनाय जादोंमोन।
ओमफ्राय ओरैबायदि मोनसे सम होनो हालायलायि माखासे बेस्थ'थायाव थाग्राफोरबो दङ। बे खारननि थाखाय बे खामानिखौ मावफुंनो दिनैसिमावबो हायाखै। नाथाय माखासे लिडारफोरा गोरोबनानै दं, नाथाय माखासे लिडारफोरा दिनै गोरोबनानै गैया। मा खारननि थाखाय गोरोबनानै गैया होननानै बुङोब्ला अलरेडि बिथांमोना पलिटिकेलनि गाद्दियाव जिरायनानै माने समखौ होनो हायि बायदि जाबाय आरो माखासे समखौ होनो हागौ बायदिब्लाबो माखासे खामानिफोरखौ बिथांमोना गोमाजानो गिनायनि थाखाय बिथांमोना बे खामानिखौ दिनैसिमबो मावाखै। आरो जोङो नोजोर होनानै नुनो मोनबाय जे बे खामानिखौ माखासे बेक्तिफोरा, माखासे सागानगिरिफोरा होगोनखौ सम्भबखौबो जोङो नुहुराखै, बा सम होगोन बेखौ जोङो नुहुराखै। आरो जुदि समखौ होनो हायोब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। बेयावनो जोङो नोजोर होनानै मोननो हायो जे सोर हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामगासिनो दङ, सोर हारिखौ नोजोर होगासिनो दङ, आरो सोर बायदिया दिनै धंस' खालामनायनि लामाजों लांगासिनो दङ। जोङो बेफोरखौ नोजोर होनानै मोननो हायो। दा जोङो डाइरेक्टलि आसि थुनानै बुङाब्लाबो माने बाथ्रानि गेजेरावनो हमदांनो हाखायो। बिनिखायनो फैबाय थानाय समफोराव जोङो बेखौसो खावलायगोन जे जोंनि गेदेरमाफोरा माने बेबायदि दाङाबाजि गावजों गावनो गाज्रि मोनलायनानै थायालासे खनसेयै जयै जिरायनानै NDFB-नि जे जेंना बेखौहाय जाहाथे फोजोबस्रांनानै होयो। जुदि फोजोबस्राङालासेनो बेबायदि लाइनाव जुदि दोनलांबाय थायोब्ला निस्सय बियो दाङाबाजिया जोंनि बर' हारिनि गेजेराव जाबाय थागोन। आरो बेबायदि दाङाबाजि जाबाय थायोब्ला एकदमबारे लाजिनांथावबो जायो। सोरबा इउटुबाराबो बुङा सानब्लाबो बुंनो गोनां जायो। आरो सोरबा इउटुबारा सैथोखौ बुंनानै होयोब्ला सोरनिबा थाखाय दुखुनांथावबो जाहैयो बा रागा जोंथावना जाहैयो। दा जेब्ला NDFB-नि गेजेरजोंनो जुदि एकर्डआ जादोंब्ला बे खामानिखौ मावनांगोन जे NDFB-नि जेसेबांनाखि जेंना दं बेखौ थाबैनो सुस्रांनांगौ। आरो सुस्रांनो हायोब्लासो माखासे जेंनाफोरा माने गोमोरनानै थांगोन। आरो दावराव दावसि दिनै गाबोन बेबायदि धरना होलायनाय मालायनाय सोंखारिलायनायफ्रा बियो अट'मेटिकलि जोबनानै थांगोन। खिन्थु जोङो माखासे साइडजोंबो जुदि जोङो साननानै नायोब्ला बे जेंनाखौ जिबनाव पलिटिसियान लिडारफोरा फोजोबनाय नङा। खारन माखासे समफोरनि उनाव बे प्रब्लेमफोरखौ जुदि समाधान खालामना होयोब्ला फैबाय थानाय समफोराव बिसोरहा पलिटिकेल डायलगाव माखासे गोबां प्रब्लेमफोरबो ओंखारहैनो हागौ। बेनिखायनो बेखौ पलिटिकेल इस्युनि थाखाय हयथ'बा लाखिदोंबो जानो हागौ। आरो माखासे गोबां रिहेबिलिटेसन मोननो गोनां दं। नाथाय बेफोरखौथ' जोङो सावरायनानै लाब गैथ'लिया। बेफोरखौ जुदि बुरखांना होयोब्ला आरो बांसिन दावराव जाबावो। खालि जोङो बेखौ सिगांग्रो लुबैदों जे रिहेबिलिटेसननि सिगां जोबथेसालियाव जोबजानाय जे खस्थ' मोननानै दं सेंग्राफोर, बिर जोहोलावफोर, बिथांमोनखौ उदां खालामजानायखौसो जोङो लुबैयो। उदां खालामनाया माब्रै खालामगोन होनना बुङोब्ला मिहिनीश्वर सारआ खुला भाबै रायजोनि सिगाङाव फोरमायनानै होलांखाबाय। जेसेबांनाखि सागानगिरिफोर दङ बिथांमोना खनसे जयै लोगो नांनानै दिल्लीयाव नारसिन हैयोब्लानो, हम मिनिस्टार, प्राइम मिनिस्टारखौ लोगो लानानै नारसिन हैयोब्लानो बे खामानिया अट'मेटिकलि नर्मेल जानानै फैगोन। आरो बे जोबथेसालियाव जे जोबजानानै दङ बिसोरबो उदां जागोन। गोबां मानसिफोरा आयेननि बाथ्रा बुङो। आयेनखौलाय सोरथो बानायो? पलिटिसियान लिडारफ्रानो बानायो। पलिटिसियान लिडारफोरनि पकेटावनोथ' आयेना थायो। बिसोरो सख'नोबो हायो, बिसोरो दोननोबो हायो। मानोथो स्टेट गभर्नमेन्टआलाय पुलिस पावार लानानै स्टेटखौ सालायगासिनो दङ? पुलिस पावारा जायनियाव दङ आयेनाबो बिसिनियावनो दङ। दा बिसोरो फंसे बाथ्रा बुङोब्ला गासिबो जाजोबो। मानोथो CM जादों बेलाय? मानोथो स्टेटनि दैदेनगिरि जादों बेलाय? दा आसाम स्टेटआवहाय केसफोरखौ हरनाय जादों होनना बुंदों। आसाम स्टेटआ गोरलैयैनो जोंनि बर'नि जेंनाखौ सुस्रांनाय नङा जुदि सेन्ट्रेलावहाय नारसिन हैनाय गैयाब्ला। आंनि साननायनिफ्राय आङो बेखौनो बुंनानै बेयावनो दोनथ'बाय आरो। दा फंनैसो आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिसोरखौ आखाइ खबजोबनानै बे उपेन्द्र ब्रह्मनि मुंख्लं सानाव जेरैबायदि हाबाफारि लादों बेखौ अरायसम हाबाफारिखौ मावफुंलांगोन। बेखौनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनि जेसेबां सोद्रोमाफोर, जेसेबां दैदेनगिरिफोर बिसोर बर' हारिनि खामानिखौ मोजाङैनो मावलांबाय थागोन होननानै आंनि गोसो गोरबोआव आङो आसा खालामो। आरो बयनिसिमबो आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जेसेबां दं बिसोरखौ आङो आखाइ खबजोबनानै NDFB-नि जेराव थाग्राफोरनि गासिबनिबो जानानै आङो खुलुमो। दा आङो मोनसे आरो बुंनो सानदों। मैयानि
जि हाबाफारि बर' हारिनि जाय बिफाया मुंख्लं जाना थांबाय बे मुंख्लङाव बयहाबो बिखा गावनानै बे हाबाफारिखौ लादों। बेहाय बर'नि मावनांगौ खामानि आरो बर'नि माखासे मोजां मोजां गियान माखासे थांखि बिथांखिसो जोङो लानाय नुनांगौमोन आरो माखासे सरकारनि मावनो गोनां खामानिखौ सरकारखौ बुंनांगौसोमोन। नाथाय मैयानि दिनाव जों नुदों दा आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा दा आंनि साखाथियाव आंनि चेनेलाव दङ देरहासार इस्लारिया जाहाथे बे आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा निमाहा होयो। आबसुनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों। मैया जि हाबाफारि लादों मुंख्लं फोथारनिफ्राय क'क्राझार माने फारसे जिथु माने आबसुनि बेनारखौ लानानै माखासे उपेन्द्र ब्रह्मनि गोजोनै थांनानै थानो थाखाय बा गोजोनै बिनि थांखि बिथांखिखौ मावलांनो थाखाय मार्च खालायदोंमोन बा लामा थाबायदोंमोन। बे समाव जों नुदों दे सरकारनि सायाव माखासे बर' हारिनि जौगानाय खामानिखौ बुंनांगौसोमोन। नाथाय मा नुदों जोङो मिडिया ससियेल मिडियायाव बा निउसाव मा नुदों बर' निउसाव बुनसुनि खोथासो बुंनाय नुदों। बुनसुआ सोर आरो बुनसुआ मा आरो बुनसुआ बर' हारिनि गेजेराव मानि थाखाय जोनोम जादों बुनसुखौ माने बे हाबाफारियाव लानांगौनि बुंनांगौनि जेबो खोथायानो गैया। दिनै आबसु होनना बुङोबा दिनै बुहुमाव खना खनला मोनफ्रोमबो ट्राइबेल हारिया बर'फोरनि मोनसे फरायसा आफाद होननानै बयबो मिथियो। बुहुमनि मोनथिजानाय मोनसे फरायसा आफादा बे फिसा मेटारखौ लानांगौ दंमोन ना गैयामोन बेखौ रायजो राजाया एसेबाबो बिजिरनानै नायनाया मोजां। मैयानि जों हाबाफारियाव नुनांगौमोन दे उपेन्द्र ब्रह्मआ जोंनि गेजेराव दिनै मुंख्लं जाना थांबाय। उपेन्द्र ब्रह्म बुंनानै थांनाय रावफोरखौ जोङो मावफुंलांगोन आरो आबसुनि माखासे खामानि मावनो गोनां बर' हारिनि खामानि मावनो गोनांखौ सरकारनि सायावसो बुंनो सरकारखौसो माने फंनैसो खोथा बुंनांगौमोन। नाथाय जों सरकारनि सायाव बुंनाय नुवाखै, इउपिपिएलनि खोथा बुंनाय नुवाखै, बिपिएफनि खोथा बुंनाय नुवाखै आरो मा मा हाबाफारि मावलांगोन बेखौ बुङालासिनो डाइरेक्ट बुनसुखौसो माने नुहुरबाय। बे माने लाजिथावना बाथ्रा। बुनसुआ जुदि बर' हारिनि थाखाय खहा खालायगोनब्ला बुनसुखौ माने ससियेल मिडियायाव दिन्थियालासिनो अबेबा अफिसफोराव लेंहरलायनानै आरो जुदि आबसुनि खामानि मावनायाव माखासे जुदि गोनो गोथो माखासे जुदि असुबिदा जायोबा बिसोरखौ सावरायलायनानै बर' मेलेमजिबिफोरखौ लालायनानै सावरायनानै अबेबा आन्दोआव बेखौ फोजोबलायनो हायो। आरो हयथ' आबसुआ जुदि खामानि मावनायनि माखासे माबाखौ जुदि हानाय बायदि आरो मावफुंलांनो हाला बायदिबा बुनसुनो नागारना होनाया मोजां बेखौसो आं खावलायो। जाहाथे बुनसुआ आबसुनि माखासे जोङो नुयो सोरबा आबसुनि लिडारानो जा सोरबा पलिटिकेल लिडारानो जा मा बुङो आरो सोरबा माने जिथु माखासे ससियेल मिडियाफोरनि माखासे कुइसन एन्सारफोराव लिरना हरो माखासे खोथाफोरखौ सोदांनानैसो होनांगौ डाइरेक्ट माने बुंनाङा होनना बुङो। नाथाय जों सोदाङो बे सोदांनायखौ जोङो हानायमानि जोंनि गोसो गोरबोआव जों सोदांनायखौ जों नुयोबा जोंखौ गाज्रि नोजोराव लायो। दा जोंहा गिनाय दं बर' हारिनि माखासे खामानि मावनो थांबाय थानाय समाव जोंनि सायाव खैफोदखौ जों नुगासिनो दं। दानि जिथु बिजेपि सरकारनि सायाव जायफ्रा सोनारनानै दं बा बिजेपि सरकारजों खामानि मावफाबाय थादों जुदि बिजेपि सरकारनि जायफोर लोगोआव दंफायो बिसोरनि सायाव बुंबाबो नंखाय दाय होनानै जेलाव बा इनकाउन्टार खालायनायनि बिसोरो अराय सम गोसो गोरबोआवल' लायो। दा मालाबा सम माखासे जों बुंफ्लाङोबा बर' इउटुबारफोरनि सायाव बा बर' निउस लाग्राफोरनि सायाव बेफोरनि माबाया मालाबा मोगा मोगि जानायनि सम्भाबना दं। बेखौ जोङो जायोब्ला बर' रायजो राजाया जाहाथे बर' इउटुबारफोरनि सायाव बा बर' रादाब बुथुमगिरिफोरनि सायाव एसेबाबो बर' रायजो राजाया बर' हारिनि माने बुंबाय थानाय माखासे खामानियाव जाहाथे हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामो। नाथाय आबसुनि आं फंनैसो बुंनायाव गोरोन्थि जायोबा आबसुनि दैदेनगिरिफोरनि सायाव आं निमाहा बियो। मैयानि जि हाबाफारि लानांगौमोन नाथाय जों बुनसुनि बुंनाय रावसो नुदों। बुनसुखौ जुदि मानि थाखाय एसेबां गिदों बुहुमावनो आबसुनि खामानि मावनायखौ बयबो मिथिदों। सरकारानो मोनसे समाव बर' हारिनि आबसुखौ गिख्रंदोंमोन। बिनि बेकग्राउन्डआव थानायाव आरो माखासे खलमनि दावहायाव आबसुखौ गिख्रंदोंमोन आरो बेकग्राउन्डआव एनडिबिआ अराय सम दंमोन। बे समाव बर' हारिखौ खौसेनो दं होननानै गिख्रंदोंमोन। दिनै जों नुदों माखासे खामानि सोदांनो थांबाय थानायावनो दिनै बुनसुआ माखासे खामानिखौ सोदांनानै खिथु थांनानै सोदांनानै होनो थाखाय दिनै बुनसुआ जोनोम जादों। नाथाय मैयानि हाबाफारियाव बुनसुनि खोथा फैनांगौ गैयामोन। बे लाजिथावना माने जोंनि बर' हारिनि गेजेराव आं दा नैबेखौसो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो
खावलायो जाहाथे आबसुआ गावनि खामानिखौ मावलांबाय थायो फिसा फिसौ आफादफोरखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव बुंनांगौ प्रयोजन गैया आबसुआ मावनांगौ खामानिया मावलांबाय था आरो फिसा फिसौ जुदि संगठनफ्रा माखासे आबसुनि माखासे जुदि रिएक्सन जायोबा बेखौ लेंहरलायनानै बर' मेलेमजिबिफोरखौ लानानै सावरायलायनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जौगानाय नाथाय बे गावजों गाव जुदि नारा नाथा खामानि मावलांनांगौ खामानियाव जुदि जों बखिलायबाय थायोबा जोंनि गादबनानै जोंखौ दोननाय सरकारा जोंखौ माने लाय मोनगोन बा चान्स मोनगोन बेखौनो आं खावलायो दा बेखौनो सुंद'यै मैयानि जि हाबाफारि आबसुनि जिथु उपेन्द्र ब्रह्मनि मुंख्लं सानाव मार्च खालायदोंमोन आलो गोजोनै थांनानै थानो थाखाय आरो उपेन्द्र ब्रह्मआ जेरैबायदि माने थाबाय माने गियान होदोंमोन बे गियानखौ होनो थाखाय मैया आबसुनि हाबाफारिया बे थिगानो दंमोन नाथाय ससियेल मिडियायाव बे मार्च खालायनायाव बुन सुनिसो खोथा बुंनाय नुदों दा सारा एसेबाबो सुंद'यै बुंनो हागोन आङो खावलायो दा मुंख्लं सान होनोब्ला जोङो बयबो मिथिगौ बियो मोनसे गोसोखांजाथावना मोनसे दिन जायनि थाखाय नागार हायै बावगार हायै मोनसे बियो दिन बे दिनाव बबेबा मोनसे दल संगठनखौ सोंखारिनांगौ मानांगौ बेफोरबायदि बाथ्रा फैया माने जि खामानियाव जादों बेयाव नांथाबनानै थानांगौ खिन्थु बे गोथार मोनसे मुंख्लं सानावहाय बेबायदि सोरबा मोनसे संगठनखौ साधारन भाबै जुदि सोंखारियोब्ला बियो लाजिनांथाव आरो दुखुनांथावना आरो जोङो बयबो बर'आनो सोंखारिलायब्लाबो बे नोंखौनो सोंखारिनानै लागासिनो दङ सोरबा सासेखौ बुंनायनि जोंहा जेबो लाब गैया दिनै गुबुन हारिफोरखौ नायहरनानै जोङो नुनो हायो बिसोरो माब्लाबाबो गावजों गाव सोंखारिलाया बिसिनियाबो गोबां आफादफोर दङ जोंनियावल' मोननै मोनथाम गोदान ओंखारदों होनदों गुबुन हारिफोरहाबो गोबांथार आफादफोर दङ साथाम साब्रै 10 जन गाहामजोंनो आराम जिरायनानै सावरायग्रा बेबायदिबो हुदा दङ गुबुन हारिफोरनाव जोंनि बर'नाव बेबायदि गैबावा बहुद नोजोर होखुमायो जोङो बेबायदि फिसा फिसौ आफाद सोमजिनायाव बबेबा मुंख्लं सान फालिनाय बबेबा जोनोम सान फालिनाय बेफोरावहाय सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा मानाय बेफोरखौ बिलकुल बन्द' खालामनाया मोजां आरो नांगौब्ला गुबुन दिनफ्रावहाय जुदि रिएक्सनफोर जादोंब्ला माबा मोनसे बुंलायनो हागोन बा लिंहरलायनानैबो सावरायनो हागोन आरो जुदि लिंहरनानै सावरायसेयावबो गावजों गाव गोरोबलायनो हायाखैब्ला ससियेल मिडियायाव फैनानै बुंनो हागोन नाथाय बेबायदि मोनसे स्पेसियेल प्रग्रामाव माने गुबुनखौहाय सोंखारिनायखौ रायजोआ लुबैया आङो बेखौ सानो आरो फैबाय थानाय समफोरावहाय बेबायदि सोंखारिलायनाय माबा मोनसे प्रग्राम बानायनायावहाय बेबायदि सोंखारिनाय मानाय बेफोरखौ टटेलि बन्द' खालाम आरो जुदि मिडियाफोराथ' सोंखागोन डाइरेक्ट सोंगोन अब्ला दिनैनि दिना मा बेखौ नोङो डाइरेक्ट बुङोब्लानो बिसोरबो कुइसन खालामनो हाया डाइरेक्ट बाथ्रा आरो जुदि नोङो बे बाथ्राखौ बुङालासिनो सोंनाय लगे लगे उमुक संगठना बेबायदि जाम्बा गोजासो बिसोर उमुक थुमुक बेबायदि बाथ्रा बुङोब्ला बे जानाय नङा आरो खारन नोंथांमोना उन जोलैखौसो माने माबा मोनसे मेसेज होगासिनो दं फोरोंबोगासिनो दं बेबायदिसो जागोन आरो जोलैनि जोलै फिरिनि फिरि बेबायदि कन्डिसनखौनो फोजोबलांनो हानाय नङा बेनिखायनो आलादा मोनसे प्रग्राम लानायावहाय बे मोनसे गोथार समफोरावहाय सोरबा बबेबा मोनसे दल संगठनखौ बा सोरखौबा थांखिनानै माने रायनाय बा सोंखारिनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थाजानायखौसो जोङो लुबैयो आरो बेनो दा जेरैबायदि गिबियावनो नोङो आंनि चेनेलाव बेखेवदों आरो जोबथारनायाव बे भिडिअखौ नोंनो फोजोबगोन ओमफ्राय बेखौ सुंद'यै रायजो राजानि सिगाङाव मेसेजखौ होनानै आङो फोजोबगोन होननानै आसा खालायो बे आंनि सुंद' नोंखौ बुंनो लास्टआव थोनबावनाया जों खोनादों आरो नुहुरदों दिनै बर'फोरनि खामानि मावनो थांनायाव सरकारनि माखासे सम माबायाव दा आयेना गैथ'वा बे आयेनखौ माने बानायनो थाखाय सरकारनो सम नांगौ होननानै मालाबा जों ससियेल मिडियायाव नुदों नाथाय जोङो मोनफ्रोमबो दिनै बिजेपि सरकारनि आयेन कानुनखौ नुदों गावसोरनो कर्ट गावसोरनो पुलिस सासना गावसोरनाव दं आरो गावसोरनो माने जाज गावसोरनो माने डिसि गावसोरनो माने मेजिस्ट्रेट आरो मा होनो बेखौ गावसोरनो IPS अफिसार गावसोरनो ICS अफिसार गावसोरनो माने इन्टेलिजेन्ट गासिबो जेसेबां माने इन्डियानि माखासे माने माबाफ्राव नांगौखिनि गादबनो हानाय सोरखौबा माने नंखाय दायावनो माने राव फान्दायनानै माने जेलाव खाफ्रबनानै सोरबा गावनो हानाय गावसोरनावनो आयेना गोदान दागासिनो दा मालाबाफोर बर' इउटुबारफोरनि सायाव मालाबा माने बर' रादाब थुनगिरिफोरनि सायाव
माखासे जुदि सरकारनि सायाव बा सोरनिबा बर' लिडारनि सायाव बुंबाय थायोबा मालाबा बेफोर खैफोदाव फैगोन नामा बेफोराव बर' रायजो राजाया बर' इउटुबारफोरखौ सहाय होगोन बा होनांगौनि थाखाय एसे मेसेज होगोन नामा? दा बे बाथ्राखौ लानानै गोबां साननो गोनां जोंनि आसामाव गासिबो पावार दङ दा इउटुबारफोरनि सायाव माब्लाबानि समाव माबा मोनसे एटेकबो जानो हागौ सोरखौबा सरकारा डाइरेक्ट टारगेट खालामनानै माबा मोनसे मावनो हागौ खिन्थु नैबे आसामाव जानाय नङा जोंनि BTC आवसो जागोन जाब्लाबो जोंनि BTC नि सिङाव बा जोंनि बर' हारिनि गेजेराव जागोन आरो बेखौसो जोङो सम्भाबना नुहुरो माने जोंनि बर'नि गेजेराव गावजों गाव बहुद टारगेट खालामलायोना जेन'बा एबसुआ बनसुखौ टारगेट खालामो बनसुआ एबसुखौ टारगेट खालामो ओमफ्राय बिनि गेजेराव इउटुबारफोराबो हाबस'नानै मानो बिदि जानांगौ होननानै बबेबा मोनसे बाथ्राखौ खेवफोरथि होनायाव माब्लाबा बनसुनि सापर्टार जागोन माब्लाबा एबसुनि सापर्टार जागोन नैबेफ्राव टारगेट गोग्लैलायनानै मावनायनि मोनसे लामा दङ आरो बे समाव रायजोआ नोंथांमोना सापर्ट खालामोब्ला इउटुबारफ्राबो माब्लाबाबो फावसायनाय नङा आरो मोनसे बाथ्राखौ आङो बुंलांनो सानदों जोंनि बर' हारिनि मोनसे रियेलिटि जाबोनाय जाथाय आरो बेखौ आङो गोबाव समनिफ्राय स्टाडि खालामबोदों आरो आं बे बाथ्राखौ बुङाखै खिन्थु दिनै आं बुंनो सानदों बेनो जाहैबाय एक समावहाय जोंनि बर'आ ओरैबायदि मोनसे गोख्रोंमोन एबसुआबो लामा जथेयो NDFB-आबो गोख्रों ओमफ्राय बिनि गेजेरावहाय माने माब्रैब्ला बेखौ सिं सिफायनो हागोन दानिया ओरै हाग्रामा महिलारिया पावाराव फैबाय ओमफ्राय हाग्रामा महिलारिखौथ' दमन खालामनानै दोननो हाबाय माबा मोनसे होनानै ओमफ्राय दानिया ओरै एबसुजों NDFB-जों बहुद पावारफुल दानिया बेखौ बहुद साजायबाय थादों सरकारा साजायबाय थानानै लास्ट सेसनाव रन्जन दैमारिखौहाय माबा मोनसे खायदाजोंहाय बन्दी खालामनो सेस्था होबाय आरो सेस्था होनानै बिसिनि थांखिया साक्सेसबो जाबाय ओमफ्राय साक्सेस जाखांनायनि उनावहाय दाना रन्जन दैमारिखौथ' बन्दियाव दोननो हाबाय बियो जेबो मावनो हाला ओरैनो मेन्टेलि टर्चार होबाय थानानै बेखौहाय डेमेज खालामलांनो नाजाबाय दानिया ओरै एबसुआ गोख्रों बिराद पावारफुल एबसुआ दानिया NDFB-आ रन्जन दैमारि हमजाखांनायनि उनाव माखासे भुल बुजाबुजिनि गेजेरजों लोरबांथिखौ जोङो नुबोदों एसेबाबो लोरबांथि जाबोदों माने एसे माने बहुद लोरबांथि जाबोनानै गोबां गावफ्रु गावफ्राबो जाबोदों ओमफ्राय बिनि उनावहाय दानिया सरकारनि टारगेटआ मा जाबावदों एबसुनि सायाव बे पलिटिशियानफोरनि मोनसे टेकनिक दे बेयो बहुद दिननिफ्राय आङो स्टाडि खालामबोदों दानिया एबसुखौ माब्रैबा फिदिंनानै कब्जायाव लाबोनो हागोन दानिया टारगेट खालामै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दानिया बेखौबो हमनो हाबाय माबा मोनसे फिसाखौ होनानैब्लाबो फिदिं फिदा बेनो होसिगोन अब्ला गांखंखौथ' सिफायजोबनो हाबाय बिनिफ्राय बिसोरो जिन्दागियाव सिखारनानै बिरफिननोबो हानाय नंलिया बेबायदि टारगेटजों सरकारा खामानिखौ मावबाय थादों दानिया दिल्लीयाव लांनानै हाग्रायाव जेसेबां दं बिसोरखौबो लिंहरजोबदो नोंसिनि थाखाय मोनसे मोजां एकर्ड बानायनोसै दानिया हरावहाय मोनसे पस्ट टुइटाराव नुबाय UTC बेखौ मोनगोन दानिया उनावहाय अखानायै नुबाय BTR इउनाइटेड टेरिटरियेल काउन्सिलखौ मोननोब्ला जोङो जथेस्थ'मोन बे सेकेन्ड स्टेट माने पावारा बेयाव बांसिन दङमोन आरो ओमफ्राय दाना BTR नुबाय BTR-आ माबायदि ओमफ्राय उनाव जोङो खोनानो मोनबाय उदयाचलनिफ्राय साबसिन जोङो बेखौ खोनानो मोनबाय आरो लादाखआवबोथ' उदयाचल मोनदों लादाखनिफ्राय साबसिन होननानै जोङो मिथिबाय BTR होननानै लानानै फैबाय दाना गांखंखौथ' फुरा सिफायनो हाखाबाय नालाय बिसोरो ओमफ्राय लास्ट सेसनाव फैनानै दिनै जोङो नुनो मोनबाय ना गसंनानै बिरफिननो हायो ना सिखारनानै थाबायफिननो हायो आथिंबो बुफाय जाबाय आखाइबो बुफाय जाबाय ओमफ्राय दा जोंनियाव बिरनो नाजाबाय थादों आरो बर' हारिया सिखारनानै थाबायफिननो नाजादों गादलिननानै गोग्लैनानै मानसियाथ' गोमखायाना जायगा दाबसेयाव गसंनानै सिखारनानै थाबायफिननो दा थाबायफिननो नाजानायाव माने गावजों गावनो थैलायगासिनो दं दिनैसिमावबो थैनाया जोबा नै बेबायदि पजिसनजों सरकारा जोंनि बर' हारिखौ बुख्रबनानै दोननो हादों आरो सार आं मोनसे सोंबावदों जाय दिनै जोङो जोनोम जाफिननाय बायदि नुदों PTC-नि दा दैदेनगिरि मा नाममोन बियो जिखुनु जा मानसिखौ सिनायो मिडियायाव फैबाय थायो बे जोंनि बर' हारिनि गेजेराव बे सारा जोनोम जादों बिनिसिमबो आङो खुलुमो दा बिनि जि जोङो भइसखौ नुदों बिनि जिथु भइस होबाय थानायखौ बर' हारिनि गेजेराव जोंनि थाखाय नांगौ आरो खामानिखौ मोजां मावलांगोन होननानै बे सारखौ आङो आसा खालामो दा सुंद'यै बेखौ बुंनानै सारा फोजोबलांगोन होननानै आङो खावलायो दा बे बाथ्राया बिथांमोनाबो जा बुंदों माने जों पाब्लिकआबो सालिजारि खालामनांगोन आरो
जेनेबा स्टाडि खालामनांगोन बिथांनि बुंनायानो सैथो ना बैनि बुंनायानो सैथो माने मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो सालिजारि खालामग्रोनांगोन आरो बिथांमोना उदयासल डिमान्ड खालामदों बेयाव थिगानो उदयासल होननानै बुङोब्ला बेवहाय मोनसे जाथिनि सेपारेट होननानै बुंनो हाया आरो बेयाव गासिबो हाबजोबगोन जनजाति गासिबो जाति जनगोष्ठी गासिबो ज' लोगो नांनानै बे उदयासलखौ मोननाय जागोन आरो जेरै अरुणाचल प्रदेश बेबो बेबायदिनो सिस्टेमावनो अरुणाचल होननाय मोनसे जाथियानो गैया बेयाव भुटानिस माबाफोरसोमोन बियो माने भुटानिसफोरजों मिलायो आरो रायलायनायफोराबो मिलायो बिसिनिया भुटानिसफोरजों बेबायदि आरो ओमफ्राय दा जोंनियावबो बेबायदि थांखि लादों जुदि इन्टेलेक्सुवेलफोरानो गोरों गोराफोरानो जुदि आवगायलांबायब्लालाय दे होननानै जों फिसा फिसौफोराबोथ' थाबायफानांखागोन खिन्थु बुस्थुआ सैथोल' जानांगोन आरो जोङो नुबोबाय सिगांनि समफोरावहाय आसाम डिभाइड 50-50 खुनु जिबनाव जोङो बेखौ मोनाब्ला नागारा होनग्रा मानसियाबो मोनसे फिसा बुस्थु लानानै दिनै जिरायनानै दं दा जोंबो बिसोरजों थाबायलांबाय थाफानानै गेजेर ससेयाव बेबो जोंखौ मांखोलांहोनानै स्लट फावसायना होयोब्ला माने जों गोजौआव गोदाव सोराव जाहैगोन आरो बुंबावदों ना जोंना प्रमदआ माने जिथु एकर्डनि नामखौ दोननो थाखाय माने नोंसोरनो नागिरनानै ला मा नाम दोनो आरो बे बिटिआर माबाखौ सोदोबखौ जोंनि माने एकदम बर'फ्रानो बेखौ बानायदों बर'फ्रानो होदों माने इन्डिया गभर्नमेन्ट सरकारानो माने नागिरनानै लानो थाखाय माने चान्स होबावदों जाहैदों नामखौ बे बुस्थुआ नाम बुस्थुफ्रा नागिरनानै लाजालायग्रा मोनसे बुस्थु नामा मोनसे बे भारतनि संबिधानिक मोनसे माबाजोंहाय दाफुंजानायब्ला बे अट'मेटिकलि बे संबिधानाव दंजोबखायो मा बुस्थुआ मा दङ बेखौ नों गोदाव सोराव गाबोनहाय आं माबा मोनसे इउटिसि लिरदो ना इउटिसिनि जेबो बुस्थुआनो गैयाब्ला इउटिसिल' लिरनानै जागोन नामा बिटिआर नाम बिटिआराव जेबो गैयालासिनो बिटिआर लिरनानै बबेबा मोनसेयासो खहा जायोब्ला बेयाव जागोन नामा बेबायदि जायो आरो बाथ्राफोरा दा लास्टआव भिडिअ'आबो गोलाव जाबाय दा आङो बेखौ बुंनो सानो जाहाथे प्रमदआ बुंनांगौ खोथाखौ दिनै गबिन्दआ बुङो जाहाथे आङो गावनि दैदेनगिरि होननानै इन्डिबि हिसाबै प्रमद बर'आ जा बुंनो होयो बेखौ गबिन्दआ बुङालासिनो थायोबा उनफ्राव माने बर' रायजो राजाया बा इन्डिबि माबाफ्रा सोद्रोमाफ्रा गबिन्द सारखौ आथिं हमनानै अरायसम बेखौ सिबिगोन जाहाथे गासिबो खोथाखौनो प्रमदखौ बुंनो हो प्रमदआ ओरैबायदि सालु मानसि जाहाथे आंनि बुंनायाव रिएक्सन जानो हागौ होननानै दिनै गबिन्दखौ बुंनो होगासिनो नंगौ ना सार बियो जाम्बासो माने बोरायबायबो ना मानसिया दे आं हायो होननानै बुंग्रासो बेबो मानसिया जाहाथे गबिन्द सारा प्रमदनि बुंनो थिननायखौ बुङालासिनो थायो बेखौनो आं खावलायो आरो सारा एसे बुंनांगौफोर दङब्ला बुंनानै फोजोबदो दा भिडिअआबो गोबां गोलाव जाबाय नेक्स्ट भिडिअआव जोङो लोगो मोनलायफिनगोन आरो गोबां बाथ्राफोरखौ जोङो फैबाय थानाय समफोरावहाय सोलोंलायलांगोन आरो हानायखिनि गेदेरमाफोरखौ लोगो लानानै जोङो बिथांमोननिफ्राय सोंनाय फिननाय बाथ्राफोरखौबो जोङो लानो सेस्था खालामलांगोन आरो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थायोब्लानो जाबाय थ' दिनैनि भिडिअखौ बेसेखिनिखौनो लानानै फैदोंमोन स' थेंक इउ बर' हारि जिउ गोलाव जाथों